Hello everyone. दायो जोङो दाबसे जायगायाव माने आङो दाबसे जायगायाव थांनो नायदों बेनो जाहैबाय ओइ फिफा फिसा बिसोरो गेलेगासिनो दं माने थांनो जों बहा नोंथांमोना नायलांबाय थादो बिरादनो बिजि आरोना दासान्दि माने गासैबो ओरै मेनेज खालामनाय आरोना सि पार्सेल हरनाय सिनि रिप्लाइ हरनाय माने गोबांनि मेसेजनि रिप्लाइखौ आं दाबोनो होजोबनो हायाखै जायफोरनि मेसेजनि रिप्लाइखौ आं दाबोनो होजोबनो हायाखै नोंथांमोना दुखु मोननाङा आङो माने थाबैनो आङो गासैबो रिप्लाइखौहाय आं होजोबनो नाजागोन आरो जायनो नांगौ थाबैनो मा नांगौ मबेखौ नांगौ नोंथांमोना बिहरनो हागोन जोङो दायो थांथ'नोसै दाबसे जायगायावहाय बाबा नै मा होनदों नोङो हेलमेटना सिङावनो दं जों दायो थांग्रोनायसै मय थाङो नोंथांमोना नायदो जोङो सान्दुङा ओरैबादि गोसायो ओरैनो खामजोबखाबाय आङो दहाय ओरैनो माने ओरै थांलाय ओरै फैलाय इदियावहायनो बोराय बुरै थांगासिनो दङ जोङो लामायाव गोबाङानो सोंहरगासिनो दङ आंखौहाय जे दख'नाखौ हलसेलाव हरगोन नामा होननानैहाय हलसेलाव हरनो थाखाय एसे आंहा प्रब्लेम जानानै दंथ'यो दाबोनो माने मेनेज खालामनो थाखाय माने फुजा सिजन नालाय बिरादनो माने कास्टमारफोरनि डिमान्ड जायो आरोना बेबादि सिजनावहाय हलसेलावहाय दा मेनेज खालामथ'नोहाय आंहा एसे प्रब्लेम जानानै दंथ'यो मानो होननानै बुङोब्ला ओरैहाय बोरायाबो गावनि खामानिनि थाखायहाय बेबो आसामावहाय थांफै खालामबाय थायो आरोना हारसिङैहाय दाबो बाबुआबो गोलैयैनो दङ एसे प्रब्लेम जानानै दङ थेवबो आङो नाजागोन माने हानायमानि जुदि हायोब्ला आं नोंथांमोननो सियरलि आङो भिडिअनि गेजेरफोरजोंहाय आङो आपडेट होगोन आरोना जायनोहाय हलसेलाव सोंहरदों बिथांमोनखौहाय आङो बेखौनो बुंबाय आरो स्टेशन मोनफैबाय नै बोराया थांफिननोसै आसामाव ओरैबादि स्टेशनखौनो एकदम माब्रै बानायजोब्बाय नायलाय जावफ्रु बायजोब्बाय गोदान क'क्राझारावनो लाखिबावा केपिटेल ट्रेना बाव लाखियो होमबा क'क्राझारनि दामिसिनबाव बे स्टेशना डिस्ट्रिक्टआवनो लाखिया केपिटेल ट्रेनफ्रा बाव लाखियो बिथांजोनि चेनेलाव आं दा थांगोन माने क'क्राझार आंनाथ' मेनलि बर'लेण्डआवनो जाजोबो नालाय खामानिया ओमफ्राय दख'नाखौ दा नायगासिनो दं बिथांजोआ दाहोगासिनोबो दं मोजां जायफोरखौ ब्रेन्डआव मोनो नोंथांमोना सेम क्वालिटियावनो मोनगोन
मात्र टेगल' थानाय नङा टेग थाबानो ब्रेन्ड होनो नालाय खायफा डिजाइनफ्राबो खायफा एखेफ्रामानो मोनगोन ओमफ्राय जायखौहाय ब्रेन्डखौ हलसेलाव मोनो बिनिबो एसे खमसिनाव मोनगोन बिथांजोनाव माने डेलिभारि चार्जजों जाबजों टटेल एसे जायनो नांगौ कन्टेक्ट खालाम ओमफ्राय अर्डार होदो डाइरेक्ट अल अभार दा इन्डिया जोंनाव फैयोना फैया फ्लिपकार्ट एमाजन इबे बा सपक्लुस जिखुनु जे बुस्थुआ नोंसिनाव थाङो बे गासिबो जायगायाव सहैजोबगोन आरो ना औ दा थालांथ'सिगोन ओमफ्राय आंना खामानि जोबथ'बा आरो फैबावसिगोनलाय आं माने लटारि जोबजासे जों डिसाइड खालामबाय जाय जोबथेसालियाव थानाय न'खरफोरनि थाखाय बे लटारिखौ बानायदों मानगोनां सारमोन बिसोरबो जोंनियावनो फुल्लि ट्रास्ट फोथायनाय लानानै हगारना होनाय बायदि जाबाय फुरा टिकेटनि मानि बेफोरखौहाय थ' जेसेबाङै खामानि फोजोबनो नाजादों आरो बेनि नों खैथा लागौमोनलाय आं दानो लाथ'वा आङो बे फैबाय थाखागोन नालाय बेनिखायनो लास्ट माने आरो फैबावबा आङो बुक मोननैसोखौ आं गावनो लानाय आरो मानो होनना बुङोब्ला बेनि जे माने आसल जे मा कारननि थाखाय बेखौहाय बानायदों बेखौहाय मोजां मोनदों आरो आङो जे गोबाङानो दुखु खस्थ'आव दङना गोबाङानो न'खरफ्राव खायफाना जानो लोंनोबो गैया ओरैबादि समस्यायाव गोग्लैनानै दङ खायफाफ्रा ओमफ्रायहाय फिसाफोरनि स्कुलनि थाखाय बानायनाय होननानै बुंनायखानो नाङै बिलाय खाफालनिसो मोनसे कन्ट्रिबिउसन जाहैबाय बे आरो बिथांजोआ दा दोननानै थांसिगोन आंखौ ट्रेन फैथारसिगोन बे ट्रेना खिन्थु जोंना क'क्राझाराव लाखिया केपिटेला डाइरेक्ट बङाइगाव थांनांगौ जायो ओमफ्रायसो आरो फैफिनदो बिसिनि न' खाथिजों थांग्रा लाइन आरोना बियो माने आलिपुर थांबाय थायोब्ला गोजान जायोना ओमफ्राय हासिमाराया जोंनि खाथिबानोसो जोंना माने बे एयारफोर्स खाथियाव नालाय बेखायनो बेखौहाय हासिमारायावनो दोनबोबाय दायो थांनायसै बियो आं थांफिनोसै आं स्कुटिजोंसो फैदों बेलाय सोरनि मोजां थांदो ओरैनो थां दायो नैबेवहाय हासिमारायावहाय फैनानैहाय एसे मम' लाबाय आरोना न'आवबो रावबो गैया माम्मिल' दङ थ' सानबाय आं एसे मम' लांगोन बेवहाय मानो होनोब्ला बनि मम'आ गोगोमनो गोथाव बानायो आरो मम' लाबाय थ' राइजोफोर दिनैनि ब्लगा एसेनोसै लाभ इउ अल सी इउ इन द नेक्स्ट भिडिअ